खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ आथिखालाव आसामाव उन्दै बैसोआव हाबा खालामनाय फिसायफोरखौ पुलिस बिफाना हमबाय थानाय समावनो बे जाथायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिनि बुंफोरथि। बिथाङा बुंदों दि दिनैनि दिनाव आसाम सरकारनि नाजानायाव उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ हमनायाव गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे आसाम सरकारखौ बे खामानिनि थाखाय साबायखर बावनाय जायो। लोगोसे बे खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्रायनो गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द' खालामनो थिनबोबाय थानाय जाखादोंमोन होनना बुंथिबावो। मख'जाथावदि बे जाथायाव जुदि सोरबाफोर हमजानाय हौवाफोरनि बिसिफोरा गथ' दङब्ला बिसोरनि थाखाय राहा खालामना होनो थाखायबो आसाम सरकारनिसिम खावलायनाय जायो होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों खावलायना होयो। सोनाब बेंगलाव बर' थुनलाइ आफादनि 19थि बोसोरसालिया जथुम्माखौ 3 आरो 4 साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय हाबाफारियाव मैया जोबलांबाय, जेराव बर' थुनलाइ आरो राव जौगानायनि थांखाय गोबां सावरायनाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि धरेन बर', दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, आथिखाल बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, सानजा क'क्राझार बियाबनि मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे गोबां गोदान गोजाम लिरगिरि आरो ओनसोलनि गोबां सानसुमै बिथांमोनहा बाहागो लानाय जादोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। तामारहाटआव आइजोफोरनि गोख्रों सोमावसारनाय जाथाया जादों आथिखालाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ हमबाय थानाय जादों, जेराव तामारहाटआवबो पुलिसआ मुक्तियार मुंनि सासे उन्दै बैसोआव हाबा जानायनि दायाव हमनाय जादोंमोन। मख'जाथावदि बे मुक्तियार हुसेनखौ बिथा खालामनानैनो मैया तामारहाट पुलिस थानायाव गोबां बिबांनि आइजोफोरा मोनसे गोख्रों सोमावसारो, जेराव सोमावसारनाया बारा जानायाव पुलिसआ थासारिखौ गुबुंले जानायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय मोदै गग्रा गेस गावनो गोनां जायो आरो लावथिबो सिबनो गोनां जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। नलबारियाव गोबांथार हाथियार मोननाय जादों। नंगौ, मैया आरोबाव नलबारि जिल्लानि सिङाव थानाय गंसे गोथौ हाग्राबारिनिफ्राय गोबां बिबांनि गिख्रंथाव बेरफ्रुसारग्रा हाथियारफोरखौ रैखाथि बिफाना बोखांनो हायो। गोबां उदखारि आफादफोरा गोजोन गोरोबथा एबा गोजोन सावरायनायाव फैखांनायनि उनावबो मोनसेनि उनाव मोनसे बेबायदि हाग्रा बारिनिफ्राय गिख्रंथाव हाथियारफोर मोनबाय थानाया सोमोनांथाव जादों। लोगोसे नलबारियाव बेबायदि हाथियार मोनबाय थानायनि थाखाय पुलिस बिफाना नायबिजिरनायखौ गोख्रोंसिन खालामनाय जादों होनना मिथिनाय जादों। मख'जाथावदि बे हाथियारखौ उदखारि हानजाफोरनि दोनखोमानाय होनना सन्देह खालामनाय जादों। उन्दै बैसोनि हाबाजों सोमोन्दो थानायनि थाखाय सासे आमसुनि दैदेनगिरिया हमजादों। आथिखालाव आसामाव उन्दै बैसोनि हिन्जावसाफोरखौ हाबा खालामनायखौ पुलिसआ हमबाय थानाय समावनो मैया आमसुनि मिरु आफादनि लेङाइ आफादगिरि आनारुल इस्लामखौ लखिमपुराव हमनाय जायो। मिथिनाय बादिब्ला आमसु दैदेनगिरिया 15 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ हाबा खालामनायनि अजदाव हमजादों। गावनो फोरोंनाय सासे थाखो 9 आव फरायनाय फरायसाखौनो हाबा खालामदोंमोन होनना मिथिनाय जादों आमसु दैदेनगिरि आनारुल इस्लामखौ। आरो दायो बै हिन्जावसाहा सासे गथ'बो दंसै। मख'जाथावदि आमसु दैदेनगिरि आनारुल इस्लामनि हेंथायै गोबाङानो गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानिसिम अजद होदोंमोन। उनाव बिहपुरिया पुलिसआ हमनानै लखिमपुर सोहोर थानासिम लांनाय जायो होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। फैगौ 2026 मायथाइनि बिसायख'थिसिम बे खामानिया सोलिबाय थागोन। बे बाथ्राखौ दानि आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। आथिखालाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै गिबि खेबनि थाखाय 4078 सा उन्दै बैसोआव हाबा जानायखौ हमनायनि थांखि लानानै दायो बेनिनो बांसिन बाहागोखौनो पुलिसआ हमनाय जाबाय। बेखौ नोजोर बोनानैनो दिनै मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबावनाय बायदिब्ला बे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ हमनाय
खामानिया फैगौ 2026 मायथाइयाव आसामनि इलेक्सन एबा बिसायख'थिसिम सोलिबाय थागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होयो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।